खुलुमबाय नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन्स जे पर्टेल निउज बेनि साफ्रोमबो रादाब बुथुमगिरिफोरनिसिम बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय गासैनिबो साबायखर जासिग्रोबाय। जोङो दिनै नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों 112 नं थौखाखाना समस्थियाव जोङो बिजेपि दोलोखौ जोङो सापर्ट खालामनाय माखासे थांखिफोरखौ जोङो फोरमायनो सानदों। खोथाया जाहैबाय जोङो लखिमपुर जिल्लानि 112 नं थौखाखाना समस्थियाव बिजेपिनि केन्डिडेट नब कुमार दले बिथांखौ जोङो एबार बर'फ्रा भट होनो थांखि लाखाबाय आरो बे थांखि लानायाव जोंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद लखिमपुर जिल्लानि, लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, लखिमपुर आन्सलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो धोरोमारि आफादफोरा जों जयै सावरायलायनानै रायजो राजाफोरजों ज' सावरायलायनानै जों एबार 112 नं थौखाखाना समस्थियाव बिजेपिनि बिजाथि नब कुमार दले बिथांखौ बिथांनोनो जोंनि गासैबो बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोनो थाखाय जों थांखि लाबाय। खारन बिजेपि सरकारासो जोंनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होदो आरो बिजेपि सरकार नङामोनब्ला जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनैसिम मोगथां महर मोननाय नङामोन। आरो बेजों लोगोसे रायजो सभानि एमपि मानव गेदेर बिश्वजित दैमारि सारनि बिथांनि जि नारा नाथा नाजानाय आरो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो रांखान्थि बिफाननि सावस्रि आरो रांखान्थि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नारा नाथा नाजानायनि थाखाय दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जाफुंनानै फैदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जोंनि बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामना होनाया जोंनि थाखाय खोब मोनसे बाख्नायथाव बा जोंनि थाखाय खोब देरगाथाव मोनसे हाबाफारि जादों। मानोना दिनै जों नुदों जिखुनु अट'नमास काउन्सिल आसामाव थानाय गासै दा गोदानै सोरजिनायजों 10 अट'नमास काउन्सिल थाबाय। बे 10 अट'नमास काउन्सिलाव दिनै गावसोरनि बिमानि रावजों माखासे मा होनो खेंखाय बिलाइफोर एप्लिकेसनफोर लिरनायाव बिथांमोना दिनैसिमहालागै गनायथि मोनाखै। नाथाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दिनै जोङो बर' रावजोंनो एप्लिकेसन लिरनो हानाय, बर' रावजोंनो खेंखाय बिलाइ लिरनो हानाय बेफोर बेबस्थाफोरखौ जों मोनदों। आरो जोङो दिनै बे जायगायाव थानानै जों मोनदांदों जे एबारो खनसेबाव बिजेपि सरकारानो आसामाव गोदानै सरकार दाफिनगोन जों बेखौ जों रोखायै बुंनो हायो। मानोना दिनै आसामाव थानाय 10 अट'नमास काउन्सिल गासैबो अट'नमास काउन्सिल आरो जेसेखिनि डेभेलपमेन्ट बर्डफोर दङ दिनै बिजेपिनो भट होनो थाखाय रेडि जाबाय। आरो बे रेडि जानाय हिसाबै जोङो रोखायै जों बुंनो हायो, जों दाथिनानै बुंनो हायो, थोंजोङै जों बुंनो हायो जे बिजेपियानो एबार आसामाव सरकार फैगोन। आरो जोङो बेखौ बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा थांनाय 2020 मायथाइनि अक्ट'बर दाननि 7 अक्ट' खालिनो जों थांखि लादो जे बिटिसिनि बायजोआव थानाय जेसेखिनि बर'फोर दङ बेयो एबार बिजेपिनो भट होगोन आरो रायजो राजाफोराबो बेवहाय गासैबो मदद होदो आरो आसा खालामो धौखाखाना समस्थिजों लोगोसे आसामाव थानाय गासैबो समस्थियावनो बर' रायजोफ्रा बर' रायजो राजा जेसेखिनि अर्गानाइजेसन दङ आफादफोर दङ जे बिजेपियावनो सापर्ट खालामगोन। गोजोन्थों।